जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि बे गोदान बिथुनि गेजेरजों बयखौबो बरायदों अनजाग्रा प्रियफोर। दिनै मोनसे आरोबाव दुखुनांथाव रादाब नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लानानै फैदों। जि रादाबखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां दुखु मोनगोन जे जोंनि भारताव मा जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना साननो थाखाय बाध्य जागोन। जों गोबां समाव सानो जे जोंनि खुलुमनाय सिबिनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया, जोंहा जेबो जेंना जायाखै, रावबो ख्रिस्टियानफोरहा जेबो प्रब्लेम जायाखै बेबायदि होननानै सानो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, गोबां जायगायाव खुलुमनाय सिबिनायाव असुबिदा जागासिनो दङ। खुलुमनो सिबिनो सान्तियै मोनाखै। दिनैनि जिथु भिडिअ, दिनैनि जिथु रादाब, बे रादाबा नोंथांमोननो दिन्थिगोन जेराव माखासे सुबुंफोरा मोनसे न'खराव एबा मोनसे न'आव खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन, आर'जनि फारिलाइ खालामदोंमन। बेखौनो मेगन गोसाफ्रा बज्रां दला थांनानै पुलिसफोरनो एरनानै होदों आरो एरनानै होनानै पुलिसफोरा फैदों आरो पुलिसफोरा बेयाव फैदों आरो पुलिसफोरा फैनानै गासैखौबो नायबिजिरदों। बेजों लोगोसेनो पास्टर आरो माखासे मानसिफोरखौ बिसोरो थानासिम लानानै थांदों सोंनो थाखाय। आरो बेयाव गोबां बाइबेलफोर मोनदों, गोबां मेथाइ गित, जेरै खुलुमनाय सिबिनायाव, बाख्नायनाय सिबिनायाव जि मेथाइफोरखौ खनो बिथांमोना बे लेखाखौ लादों आरो बेफोरखौनो बिथांमोना माबा मोनसे अस्त्र मोननायफोर बायदि खालामदों जे बेफोरनि गेजेरजोंनो धोरोम सोलायहोयो बिसोरो होननानै फाव फान्दायदों, बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायदो। बिनि उनाव माखासे बाथ्राफोरखौ आङो इयुनाव बुंहैसिगोन जे बेफोर गासै जाथायफोरा बहा जादोंमोन, माबायदि जानो मोन्दों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायहैगोन। बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबखौ नोंथांमोना आप टु डेट जानानै थाबाय थानो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोन मोनो। आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन आरो लोगोसेनो मोनसे लाइकखौ होनो हले दाबावथार। देब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनोसै। नोंथांमोना गोसो होनानै नायगोन, खोनासंगोन। नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासङोब्ला गोबां बाथ्राफोरखौ बुजि मोनबावगोन। अबयसे बाथ्राया हिन्दी रावाव जागोन, अब्लाबो नोंथांमोना बुजि मोनगोन सहजैनो। सब लोग बाहर इसी से सारी में खड़े हो, चलो यहाँ खड़ो सब लोग, सब लोग बाहर निकलो। कहीं जाने का कोई गोला बना, खड़े हो जाओ सब साइड से। इधर आओ बाहर, अभी आने दो। सब लोग आराम से निकल आओ बाहर, सब लोग बाहर आ जाओ। जितने लोग हैं सब बाहर निकल आओ। मैं बाहर आओ, सब लोग टोटल बाहर आओ। इधर भैया, हाँ एक मिनट, हाँ बताओ। इधर बाइबल ये किताबें अंदर है, कहाँ ढूंढो? आइए सर, आप उठाइए। आप कहाँ में? अरे आप उठाइए। हाँ देखो। अरे सर उसे खोलिए, ये खुद देखिए, इसको पहले खुलवाइए। किताब नहीं यार, आइए। ए रुको, उस पार गिरा है। चलो निकालो। अब उस कहाँ फेंके? या लाइट्स फेंके एक भेजो। ये देख लो, कुछ बाइबल हैं, किताबें देखो कौन सी है। बाइबल की सारी बाइबल लिखी है। रुको रुको, पवित्र शास्त्र। वीडियो तुम चालू करो। हाँ वीडियो चालू। हट तुम देखो, ये भी बाइबल है, ये भी बाइबल है। हाँ। ये भी, तुम दूर रहो। ये भी बाइबल है, ये भी है, ये भी है। इतनी सारी बाइबल यहाँ पे इकट्ठा हुई है। कुछ बाइबल ये बाहर फेंक दी गई है। हाँ, गेट से बाहर फेंक गई। ये गेट से कुछ लोग बाहर फेंक दिए हैं किताबें। हम बना रहे। आओ बड़े भाई, अंदर बाहर थोड़ा रोशनी बाइबल यहाँ पे प्राप्त हुई है। उठा ले बाइबल बाहर फेंकी गई है कुछ। और तुम भी आओ, इधर आओ, इधर आओ आप। वो पट्टी तो उठा लो, उठा के इधर आओ, आगे आओ ना।
देखे आगे आओ बाहर आओ क्या नाम है आपका यही हो गाँव में आप लोग क्या नाम है उधर 2-3 लोग खड़े हैं अरे यार ब्रेक वाले कहाँ गए नहीं बैठे रहो अरे आप बैठो आप मोबाइल लगा दे कोनो मुकदमा का फायदा अगर दोषी नहीं होंगे तो कोई दिक्कत चलो नहीं अरे दिक्कत तो कोई नहीं आप बाहर निकलो घर इनके की होटल खाली 50 औरतें इनके संगठ में चलते जो नहीं जो शामिल नहीं घर के अंदर नहीं थी घर के अंदर जो थी वो न जाए अगर एक भी बात हो जाए इधर आ जाओ इधर धर्म परिवर्तन हो रहा है हिंदू का ईसाई बनाया जा रहा है कुछ नहीं अनजाग्रा प्रिफार नोंथांमोना जि रादाबखौ मोननो हाबाय एबा जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय बे भिडिअ क्लिपा जाहैबाय उत्तर प्रदेशनि फातेपुर होननाय जायगानि मोनसे जाथाय जेरावहाय जिशु ख्रिस्टखौ मोननाय मानसिफोरा जिशु ख्रिस्टखौ नाजावनाय व्यक्तिफोरा बे न'आव फेल'शिप लाज्लायदों खौसे जानानै आर'ज खालामदों खौसे जानानै इसोरखौ खुलुमदों सिबिदों बेखौनो बज्रां दलफोरा पुलिसनो लागायनानै होदों एरनानै होदों जे बेयाव धोरोम सोलायहोग्रा खामानि सोलिदों धोरोम सोलायहोग्रा खामानि मावो होननानै बिसोरो पुलिसनो एरनानै होदों आरो पुलिसखौ लानानै फैदों आरो पुलिसफोरा बे सिङाव हाबैदों आरो बेयाव मा मोनो मा दङ थारैनो धोरोम सोलायहोमारदोंना होमाराखै बेखौ बिथांमोना नायबिजिरफैदों आरो बेयाव बिथांमोना बाइबेल मोनदों इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि मेथाइ खननाय लेखाफोरखौ मोनदों जेब्ला पुलिस आरो बज्रां दलनि मानसिफोरा बे न' सिङाव हाबैदों अब्लाना बिथांमोना बेगफोरखौ नायदों चेक खालामदों आरो बिथांमोना मोननो हादों जे बाइबेल आरो बिनि उनाव मेथाइ लेखाफोर आरो बेखौनो बज्रां दलनि मानसिफोरा मा बुंदों जे बिनि गेजेरजोंनो बिसोर धोरोम सोलायहोयो होननानै बुंदों बेबायदि होननानै बुङो अनजाग्रा प्रियफोर माबायदि जेन माबा मोनसे गिथावना हाथियारसो मोनदों होननाय बायदि बिथांमोना बुंदों बिनि गेजेरजों रावखौबो धोरोम सोलायहोनो हाया दा जोंनि भारताव बेबायदि अबस्था जानानै दङ अनजाग्रा प्रियफोर दिनै गोबां जायगायाव मानसिफ्रा इसोरखौ खुलुमनो सिबिनो सुबिदा मोनाखै जेराव सानै साथाम गथायसे जायोब्लानो ज' जायोब्लानो ख्रिस्टियान सुबुंफ्रा ज' जायोब्लानो धोरोम सोलायहोदों धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों माबा मोनसे जन्त्र खालामदों माबा मोनसे प्लान पलिसि खालामदों होननानै नोजोर होयो आरो बेखौनो पुलिसनो एरनानै होयो दिनै बेबायदि परिस्थिति दिनै बेबायदि समस्याफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा अनजाग्रा प्रियफोर बेफोरबायदि जाथायफोरनि गेजेरजों जोङो बेखौ रोखा जानो हायो दिनै जोंनि भारताव इसोरनि आत्माया खामानि मावदों इसोरनि आत्माया खामानि मावनायखायनो दिनै गोबां जायगायाव जिशु ख्रिस्टखौ नाजावग्राफोराबो फैगासिनो दङ आरो जिशु ख्रिस्टखौ गोसो होनानै खुलुमनाय व्यक्तिफ्राबो गोबांनिख्रुइ गोबां जाबोगासिनो दङ दा बेयावखायनो जोङो तारनाफोरखौ नुनो मोनगासिनो दङ जुदि भारताव थानाय ख्रिस्टियानफोरा इसोरखौ खुलुमाखैमोनब्ला जिशुखौ खुलुमाखैमोनब्ला सिबियाखैमोनब्ला बेबायदि तारनायाबो फैनाय नङामोन भारताव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टियान व्यक्तिफोरा जिशु ख्रिस्टखौ खुलुमदों सिबिदों बेयावखायनो बै खुलुमनाय सिबिनायखौ नायनो हायै सुबुंफोरा हानजाफोरा मा खालामदों पुलिसनो एरना होनानै नंखाय केसाव खोख्लैनानै हमहोला बायदों दिनै जोङो जि रादाबखौ नुनो मोनबाय बेयाव पास्टर आरो पास्टरजों लोगोसे माखासे फोथायारिफोरखौ थानासिम लानानै थांदों आरो बिथांमोनखौ सोंहैदों जे थारैनो मा जामारदों अनजाग्रा प्रियफोर जोङो रोखा मोनथिगौ बयबो मोनथियो जे रावखौबो धोरोम सोलायहोनो हाया दौलत होनानै धोरोम सोलायहोनो हाया बे नंखाय बाथ्रा रावखौबो सोलोंथाइनि लुबैहोनानै साख्रिनि लुबैहोनानै धोन दौलत होनायनि बेराम आजार सोखाना होगोन होननाय बेफोरबायदि जों रावखौबो धोरोम सोलायहोनो हाया आरो बेखौ ख्रिस्टियाना रावबो मावखाया नाथाय आं मोनफ्रोमबो भिडिअ लाबोनायाव बुंबोबाय थादों जे जिशु ख्रिस्टखौ माब्ला नाजावो जेब्ला सासे व्यक्तिया जिशु ख्रिस्टनि बिसय मोन्दांथिखौ मोननो हायो अब्लासो जिशु ख्रिस्टखौ नाजावो जिशु ख्रिस्टनि अननाय जिशु ख्रिस्टनि हेफाजाब जिशु ख्रिस्टआ जे
थारैनो उद्धारकर्ता थारैनो बासायगिरि बे बाथ्राखौ जेब्ला मोन्दांथि मोनगोन जिसु ख्रिस्ट'आ जे सैथो इसोर होननानै जेब्ला गोसोआव मोन्दांथि मोनगोन बै समावसो सासे बेक्तिया नाजावो नाथाय रावखौबो धोनजों जिसु ख्रिस्ट'खौ सिनायहोनो हाया मोनहोनो हाया दा बेयावखाय दिनै भारताव जाय हान्जाफोरा जेखि खामानि मावा मानो बे बिथांमोननि खामानिसै बिथांमोना मावबाय थाथोंसै जेसेबांखि मावा मानो नाथाय जोंनि खामानिखौ मावनो बानो नाङा अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना आंनि आपल'ड खालामनाय रादाबफोरखौ मोनबाय थायो दा बेनि गेजेरजों नोंथांमोना बानो नाङा मोनसे खामानिखौ मावनो बे जाहैबाय आर'ज खालामनो दाबाव भारताव थानाय साफ्रोम मिशनारिफोरनि थाखाय मोनफ्रोमबो मण्डलिनि थाखाय जि जायगायाव तारनाफोरा सोलिगासिनो दङ बेफोरनि थाखाय आर'ज खालामनो माब्लाबाबो बावनो नाङा जेरैहाय दुथांफोरा ख्रिस्टियानफोरखौ तारना होनो बायाखै जोंबो आर'ज खालामनो बानो नाङा जिसु ख्रिस्ट'खौ मुगैग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुं खोनाब्लानो बुनो लुबैग्रा ख्रिस्टियान होनब्लानो ठाट्टा होनो लुबैग्रा पारसिकिउसन होनो लुबैग्रा गोबां दं दा जोंबो आर'जआव बोलोगोरा जानि बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो आर'जआव गथायनि जेन जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव खामानि मावो जोंनि बे भारताव देवब्ला प्रियफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों माबा मोनसे आइडिया मोन्दों आरो गोदान बाथ्राफोरखौ सोलोंनो हादों आरो जोंनि भारताव मा जागासिनो दङ बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोन्थिनो मोन्दों देवब्ला इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै